हेलौ लोगोफोर वेलकाम टू बिस्टि ब्लग इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि बे बिस्टि ब्लग इउटुब चेनेलाव खेबसे बयखौबो बरायहरनाय थाबाय आं दिनै नोंथांनि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय बे गोदान भिडिअआनो जाहैबाय माने जोंहानि माने न'नि फेमिलि आरोना न'नि फेमिलिया मा मावनाय बेफोरखौ देखायगोन आरोना आरो लोगोसेनि जोंहानि माने न'खराव मा होनो बाजि गिदिरखौ नुगोन आरोना गासिबो नुजोबगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरोना स' होनबा लोगोफोर बा भिडिअखौ स्टार्ट खालामसै लेट्स गो नै लोगोफोर जोंना बाजि नाम्बार वानआ बेनो माने जि दादों आरोना मागोनि जि दादों आरो माने बेनो आरोना जोंना बाजि देरसिना जि दागासिनो नै हाय हरलाय खनसे हाय नै जोंना हाय हरदों मागोनि हाय हरना मागोनिसो भिडिअ लाखादों आरो लानायाबो गामसासो फैयो सोर बायनो गोसो नोंथांमोना कमेन्ट खालामदो आरोना माने कमेन्ट न'आव दानाय आरो लकेलसो कमेन्ट खालामनायजों लोगोसे नोंथांमोना अर्डार खालामनो हागोन आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरोना नांगौबा बारा दाम नङा नै लोगोफोर बेनो आरोना नै माबायदि दायो आंथ' मिथिया आरोना मालाय गावसोर दाबाय थाग्रासो मिथिसिगौ नै माखुवा माबायदि खारोथाय फात्ता मोस्लाबलाया आयु कालारा माबायदि नुदों नै खोन्थाहरनांगौनो लोगोफोर बैसागुनि उनाव जागोन आरो माला जोबनांगौ जाखो दे आयु जि बुरजा माथो स' लोगोफोर आं दायो जोंहा मा होनो बाजि सेकेन्डखौ देखायगोन आरोना जोंहा न' सिबगासिनो नैबे आं थाग्रा रुम आरोना माने सिबना होदों बाजैया न'खौ सिबाबाबो लेथ्रा जाथारो नालायथो ओंखायनो सिबना होबाय आरो स्रानो साफा जानायनि नै दायो हाब्रु गाग्लिखांबाय नालायथो दायो आङो आथिं आखाइ सुनो थांगासिनो आरोना लोगोफोर माने जोंहा जाम्फै दं आरोना बे जाम्फैयाव आङो आथिं सुनो थांगासिनो आरोना माने जाम्फैयाव मोनफैयो आरोना आङो बे जाम्फैयाव दायो आं आथिं सुसिगोन आरोना बेनो आरो जोंना जाम्फैया नै हाब्रु गाग्लिनाय एकदम आथिङानो अबस्था गैला आखाइफ्रा लेथ्रा जाजोब्बाय आरोना
जाबाय लोगोफोर दायो न' फारसे थांफिनसै आरोना स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालामदो लोगोसेनो नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलाव गोदानब्ला आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो बाय बाय टेक केयार